खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय 8 फेब्रुआरि खालारखालि पाकिस्तान हादोराव बिसायख'थिया जानानै थांदोंमोन, जेराव बिसायख'थिया सोलिफुबाय थानाय समावनो माखासे ओनसोलफोराव हिंसायारि थासारि सोमजिनायखौबो नुनो मोन्दोंमोन। गासै 265 मासिनि थाखाय पाकिस्तान हादोराव बिसायख'थिया जादोंमोन, जेराव जाय दोलोआ 265 मासिनि मादाव गासै 134 मासि देरहानो हायोब्लानो बे दोलोआनो पाकिस्तान हादोराव सोरखार दानो हागोन। 8 फेब्रुआरि खालारखालि जालांनाय बिसायख'थिनि साननाय हाबाफारिया मैयानिफ्राय जागायो, जेराव आगुनि पाकिस्तान हादोरनि प्राइम मिनिस्टार इमरान खाननि दैदेननाय इन्डिपेन्डेन्ट दोलोआ बांसिन मासिजों देरहागासिनो दंमोन। नाथाय मोनाबिलि जानाय लोगो लोगोनो नवाज शरीफ दैदेननाय दोलोआ हरखाबै गोबां भटजों भट साननायाव लिड लागासिनो दं आरो भट साननायाव माखासे आयेन बेरेखा थगायनाय, हेराफेरि बायदि खालामदों होननानै इमरान खान बिथाङा खौरां बिजोङाव अजद होदों नवाज शरीफ बिथांनि सायाव। इमरान खान बिथाङा गावनि हानजा पिटिआइआ पाकिस्तान सोरखारजों बन्द खालामजानायनि उनाव इन्डिपेन्डेन्ट दोलो दानानै बिसायख'थि गेलेनानै गोबां मासिजों देरहागासिनो दं। नाथाय पाकिस्तान हादोरनि रौनिया आरो नवाज शरीफनि दैदेननाय राजखान्थियारि दोलोआ बिसायख'थिनि फिथाइ साननायाव मैया मोनाबिलि जानाय लोगो लोगोनो माखासे हेराफेरि खालामनानै गोबां ओनसोलफोरनि मासियाव लिड लागासिनो दं होननानै मिन्थिना मोन्दों। बे खौरांखौ सुजुनाय समसिम पाकिस्तान हादोरनि बिसायख'थियाव इमरान खान दैदेननाय निर्दलीय दोलोआ बांसिन मासि मोननानै देरहागासिनो दं। जेब्ला बिसायख'थिनि भट साननाया आबुङै जोबनानै थांगोन, अब्लासो बबे दोलोआ देरहानानै पाकिस्तान हादोराव सोरखार दानो हागोन बेखौ मोनथिना मोनसिगोन। नाथाय बिसायख'थिनि फिथाइ साननाया आबुं जायैनि सिगांनो नवाज शरीफआ पाकिस्तान हादोराव सोरखार दागोन होननानै बुंनायखौ नुनो मोन्दों। दा बे बिसायख'थिनि फिथाइखौ लानानै पाकिस्तान हादोराव गोबां दुंहाव थासारि सोमजिगासिनो दं। मख'नो गोनांदि शेहबाज शरीफनि दैदेननाय समावनो पाकिस्ताननि बारग' प्राइम मिनिस्टार इमरान खान बिथांखौ 24 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनानै जेलाव सोनानै दोननाय जादोंमोन। जोबथेसालि सिंनिफ्रायनो बिथाङा बिसायख'थि गेलेनानै गोबां मासियाव देरहानो हादों आरो मैयानो बिथांखौ पाकिस्तान गोजौ बिजिरसालिया मोन 12 केसनि बेलायाव जुरिमाना लानानै रेहाय होनाय जायो। बे खौरांखौ सुजुनाय समसिम इमरान खाननि पिटिआइ दोलोआ 101, नवाज शरीफनि पिएमएलएन दोलोआ 73 आरो बिलावल भुट्ट'नि पाकिस्तान पिपल्स पार्टी दोलोआ 54 मासियाव रोखा देरहानो हादों आरो माखासे मासिनि भट साननाया सोलिगासिनो दं। मैया बिटिसिनि गोरोबथा सानमोन। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरि थामहिनबा मैयानि सानावनो हाग्रामा महिलारीनि दैदेननायाव बै समनि बिग्रायारि हानजा बिएलटिआ भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों बिटिसि गोरोबथाखौ खालामदोंमोन। भारत संबिजितनि 6थि फारिलाइनि गेजेरजों दाजानाय बिटिसि गाव खुंथाय गोहोखौ मोननायनि उनाव बिटिसि हालामाव बर'फोरनि राजखान्थियारि गोहोखौ मोननायनि गेजेरजों बर' माहारिजों लोगोसे बिटिसि हालामाव जौगानायखौ मोननो हादोंमोन। बिटिसि गोरोबथा खालामनायनिफ्राय बिटिसि सोरखारा बोसोरफ्रोमबो 10 फेब्रुआरिखौ बड'लेण्ड सान महरै फालिबोनाय जादों। नाथाय 2005 मायथाइनिफ्राय बिसायख'थि खुंनायनि गेजेरजों बिटिसि खुंथायखौ सालायबोनाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ 2020 मायथाइयाव सोरखार बायनायनि उनाव दोलोआरि महरै बिटिसि एकर्ड सानखौ फालिबोनायखौ नुनो मोन्दों। मैयानि बे हाबाफारियावनो हाग्रामा महिलारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरां बिजोङाव बेफ्रुसार बिबुंथि होनायजों लोगोसे सोंथि दैखांदों। प्रमद बर'आ रायजोनि थाखाय जेबो खामानि मावाखै आरो मावनोबो गोसो गैया आरो प्रमद बर' बादि भिजन मिशनआव आं गैया। जोंना रायजोनि जौगाथायनि खामानि मावनायसो। बिटिआर गोरोबथाजों गोजोन फैयाखै। एनडिएफबिनि सोद्रोमानाव सोंनानै नाय बिथांमोना माबायदि गोजोन मोन्दों। आरो सोंथि खालामबावदों दि बबे सुक्तियाव नुफेरा बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो दिनैसिम बर'नि बिर जोहोलावफोरा जोबथेसालियाव दं। बेफोरबादिनो गोख्रों रावजों बिटिआर सोरखारनि सायाव बुंथियो दि हाग्रामा महिलारी बिथाङा
बलिउडनि मुंदांखा फावखुंगुरजों लोगोसे बीजेपीनि गोख्रों दैदेनगिरि मिथुन चक्रवर्तीखौ हस्पिटालाव थिसननाय जादों। मोनथिनो हानाय बादिब्ला बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर मिथुन चक्रवर्तीखौ बिखा सानाय बेरामनि जाहोनाव फाहामथाय होनो थाखाय मैया कलकातानि गंसे हस्पिटालाव थिसननाय जायो होनना मोनथिना मोन्दों। पुलिस बिफाननि मोनसे गोख्रों जाफुंसारनाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो दि बर' लाइमोनफोरा बबे लामाजों आगान सुरगासिनो दङ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद पुलिसआ फिन सानै बर' लाइमोनफोरखौ हमदों। मोनथिना मोननाय बादिब्ला माजबाद पुलिसआ मोनसे संगालि सुलुंनि बिथायाव माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे आरो एसआइ चित्रनील दासनि दैदेननायाव पुलिस हानजाया माजबादनि बाहि फुख्रि साहा बागाननि 12 नं लाइननि अरां रुफा लामायाव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लागासिनो दंमोन। बेवहायनो पुलिसनि सिग्रोमनायाव 24 ग्रामनि हेर'इनजों लोगोसे सानै बर' लाइमोनफोरखौ पुलिसआ हमदों। हमनो हानाय सानै बर' लाइमोनफोरा सनितपुर जिल्लानि दिकियाजुलि थानानि सिङाव थानाय बातासिपुरनि जोंसार ब्रह्म आरो गुबुन सासेया नौजाल बसुमतारी होननानै सिनायथिदों। हमनो हानाय ड्राग्सनि बेसेना गासै 4 लाख रांसोनि जागोन होनना पुलिसआ खौरां बिजोङाव फोरमायथिनानै होदों। दा ओनसोलनि सुबुंफोरा हेर'इन हमनो हानाय पुलिस बिबानगिरि सन्जय कुमार दुबेखौ बाख्नायदों। खौसेथिनि गोजोन आरो दावगाथायनि थांखिजों बिटिआरनि बायजोआव थानाय बर' माहारिनि गासैबो जौगाथायनि थाखाय आरो बर' कसारी अनसाय गावहायुंआरि खुंथायनि बानजायनायाव थामथि बाथौ खेराइ फोरबो एबा जोबथा बाथौ खेराइ फोरबो खुंफुंनाय जागोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापुरि सानजारि नोगोर एस.बि. बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बाथौ खेराइ फोरबोखौ खुंफुंनो थाखाय सिगांनिफ्रायनो थाग-थियारि खालामगासिनो दंमोन। बे बाथौ खेराइ हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन आरो बर' कसारी अनसाय गावहायुंआरि खुंथायनि बानजायनायाव बाथौ खेराइ फोरबोखौ खुंफुंनाय जागोन। बे फोरबोआव सा 12,000 रायजो-राजाफोरजों लोगोसे बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर आरो गौथुमफोराबो बाहागो लागोनखौ मोनथिना मोन्दों। फोरमायथिनाया गोनांदि दिनैनि हाबाफारि बादियै फुंबिलिनि समाव दैमायाव गोथार दै लायनाय, बिनि उनाव ब्रह्म धोरोमनि जैग्य आहुति सावनाय, बाथौ आर'ज लानायनि उनाव खेराइ फोरबोखौ जागायगोन होनना मिथिना मोन्दों। सोरांस्लाब मोनै अखा नायब्लानो बर' समाजाव हिनजाव खारनाय, माब्लाबा हौवाफोराबो हिनजाव थासेयावबो गदाय लानानै खारनाय, नखरखौ सिलिंखार खालामना लानाय बेफोरबादि जाथायखौ जों बेसेबां फोसावबावनो। थेवब्लाबो जाय नखराव बेफोरबादि जायबा गारनानै खारदों बिसोरनि गथ' गथायफोरा गावनि बिमा-बिफाखौ इयुनखौ दानायाव गोबां गोनांथि जायो। बेनिखायनो अनजाथाव गथ'फोरखौ लानानै आलाय-सिलाय खालामनानै गारना खारनायाव माबाफोर मदद जागोन सानना खौरां बिजोङाव जोंबो फोसावबाय थानाय जायो। थिग बेबादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार ओनसोलनि मुरापारा गामिनि सपना बसुमतारीनि फिसाय खरथें बसुमतारीया थांनाय बुधबार सानखालिनिफ्रायनो गोमानानै दं। बिसि सपना बसुमतारीया फोरमायथिहरनाय बादिब्ला थालिर लायनो होनना थांनायनिफ्रायनो न' फारसे सफैफिनाखै फिसाय खरथेंआ। फोरमायथिबावनाय बादिब्ला सिगांनिफ्रायनो खरथें बसुमतारीया सान्थिपुर ओनसोलनि अन्थाइबारि गामिनि मनिला मुंनि हिनजावजों मोजां मोनज्लायोमोन। सपना बसुमतारीया मनिलानि न'आवबो खौरां लाहैदोंमोन। नाथाय मनिलायाबो फिसाय खरथेंआ गोमानाय साननिफ्रायनो न'आव गैया। बिनिखायनो बिसोर सानैखौ बहाबाफोर दोनखारलांबाय होननानै बिसि सपना बसुमतारीया सन्देह खालामनाय जादों। बेनिखायनो जाय नोंथांमोना सोरबाफोर खरथें बसुमतारीखौ नुसनबायोब्ला अननानै 8453880114 आरो गुबुन 9678840155 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।